खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं 5 बोसोरनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै 30 बोसोर जेल जानांबाय सासे सुबुङा। आसामनि जरहाट जिल्लायाव उफ्रा सत्र बिजिरगिरि आरो स्पेशेल जाज फक्सनि बिजिरगिरिया मंगलबाराव सासे सुबुंखौ आथोनारि दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि एबा पक्स' आयेननि सिङाव दायनिगिरि खालामो आरो बिखौ 30 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावो। गिबि खौरांनि बायदिब्ला बिकी गुप्ता मुंनि दायनिगिरिखौ 2019 मायथाइयाव केस नं 782/2019 नि सायाव बिथा खालामनानै पक्स' आयेननि सिङाव हमनाय जादोंमोन। गाहाय बिजिरसालिया आरोबाव 10,000 रांनि जुरिमाना फोनांदोंमोन आरो रां होनो हायैयाव दायनिगिरिया आरोबाव 2 बोसोरनि गोब्राब जोबथेसालियाव थानांगोन। बेखौ मिथिनो मोननाय जादों दि दायनिगिरिया जरहाटआव सासे उन्दै हिन्जावसाखौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिदोंमोन। बुथारजानाय हिन्जावसानि बिमा-बिफाया 4 एप्रिल 2019 आव जरहाट पुलिस थानायाव सासे 5 बोसोरनि हिन्जावसाखौ आथोनारि सोबख'नायनि थाखाय एफआइआर होदोंमोन। बेखौ मख'नो गोनां दि गुप्तानि बिमा-बिफाया 20,000 रां होनो नाजादोंमोन जेब्ला बिथांमोनहा जाथायखौ दबथायनो थाखाय गावनि फिसाजोनिफ्राय दायनि बागै मिथिदोंमोन। बबेखानि बिसोरो जासिनायखौ गनायना लायाखैमोन आरो पुलिसनि खाथियाव थांदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं मैया बुधबारखालि पाकिस्ताननि गोजोन गैयै बलुचिस्तान ओनसोलाव बिसायख'थि मावख'फोरखौ नोजोर होनानै मोननै गिख्रंथाव बमा बेरफ्रुनायाव खमैबो 25 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 40 सुबुंफोरा जोखोम जायो। गिबि जाथायाव पिसिन जिल्लायाव उदां बिजाथि अस्फन्दयार खान खाखरनि मावख'नि बायजोआव मोनसे गोहोगोरा बेरफ्रुनायाव सा 17 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 30 सुबुंफोरा जोखोम जायो। 1 घन्टानिबो बाङाइ समनि उनाव किल्ला आब्दुल्ला ओनसोलाव जमियत उलेमा इस्लाम पाकिस्ताननि बिसायख'थि मावख'नि बायजोआव आरोबाव मोनसे बमा बेरफ्रुनाया 8 सुबुंफोरनि जिउ लादोंमोन आरो सा 12 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। बलुचिस्तान फंजुरिनि सासे गागि पुलिस मावख'गिरि आब्दुल्ला सेहरीआ बुंदोंमोन दि बिजाथि अस्फन्दयार खान खाखरनि बिसायख'थि मावख'नि बायजोआव बेरफ्रुनायखौ गोजौनिफ्राय बेरफ्रुहोनाय जादोंमोन आरो बिल्डिंनि बायजोआव मोनसे बेगआव दोननाय जादोंमोन। माखासे जोखोम जानायफोरनि अबस्थाया गोब्राब आरो बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय वाइकेट्सआव दैथायहरनाय जादों। थामथि रादाबाव दं सानै सिखावनिफ्राय नोगोद 19,400 रांजों लोगोसे मबाइल फनखौ हमनो हायो। मख'नो गोनां बाथ्रा दि दिसपुर पिएचनि मोनसे एजिपिडि हानजाया गणेशगुरि खाथिनि जनपद हाथाइनिफ्राय मोननाय गंथाम गलाफोरनिफ्राय मुवा बेसाद आरो नोगोद रां खावनायनि केसखौ फोजोबदोंमोन जेराव सानै सिखावफोरनि आखाइनिफ्राय दिसपुरनि दीपक दास आरो बरपेटानि राजिब आलीखौ खानाय जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों आरो माखासे खावनाय बेसादफोर जेरै मबाइल फन आरो 19,400 नोगोद रां बोखांनो हादोंमोन। दा बिसोर सानैखौ आयेनारि राहा लाना सोंनाय फिननाय खालामगासिनो दं। ब्रैथि रादाबाव दं सा सानजा दथि फारिलाइ गौथुमनि मावख'गिरिफोरा बिटिसि नायगिदिंहैदों। गावखुंथाय जिल्ला काउन्सिलफोर रांखान्थियारि आरो फुंखा बिथांखिनि सायाव सोलिबाय थानाय गोहो बांहोनाय हाबाफारिनि बाहागो महरै सा सानजानि दथि फारिलाइ गौथुमफोरनि थान्दैफोर जेरै जायन्तिया हिल्स गावखुंथाय जिल्ला गौथुम, खासि हिल्स एडिसि, मारा एडिसि, लाई एडिसि, चाकमा एडिसि, गार' हिल्स एडिसिआ मैया डक्टर एम.के. श्रीवास्तवजों लोगोसे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ नायगिदिंहैदों। बे हाबाफारिया बिथोनगिरि हायुंआरि गामियारि जौगाथाय आरो पन्चायती राज फसंथान गौथुमफोरनि गुवार गामियारि जौगाथायनि थाखाय फुंखाफोर आरो धोनखौ गोख्रों खालामनायनि थांखिजों गुबुन गुबुन दथि फारिलाइ गौथुमफोर आरो बिटिसिनि गेजेराव मोनसे सावरायलायनाय रानलायनाय खुंफुंनाय जादोंमोन। गोबां गुबुन गोनां आयदाफोर जेरै
दथि फारिलाइ सोदांनाय बिलनि सायाव जयै सुबुरुन थियारि खालामनाय आरो मिरुनो गथायनाय। बे मेलाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, गाहाय नेहाथारि आकाशदीपजों लोगोसे बिटिसिनि बिडिअनि गुबुन गुबुन गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्रा बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।